नै लोगोफोर नाबो गुरबाय मान्देबो खाबाय मुथासे मेरला सोर सोर मान्दे खानो गोसो आंनि खाथियाव खाफै गोसो दंबा थुदो खाथारला गरमथार आयु फैनोसै लोगोफोर दिनै ना बालाबाथिया गोजा सान्दुं आं गुरनो हाया गुरबालाय मेरला मोनगौमोन आयु फुंनिफ्राय सान्दुं नै एम्बुलुरा बेखौबो जानांगौ ना मानांगौथाय जामालाय माथो लस दं बेफोरखौलाय एखेसो ना फिसाजों ना बोराय बुरै उन्दैया जाखाया आलासि गथ'फ्राबो जाखाया बिदिखौ नासो लोगोफोर नोंसोर होननाङा दे मा सानफ्रामबो नाल' गुरनाय देखायो नाल' गुरनाय आरे दैलि ब्लग बा दैलि नों मा सानसे मा खालामदों बेखौलाय आं देखायखानांगोन ना गुरबा देखायनांगोन ओंखाम ओंख्रि संबाबो देखायनांगोन जाबाबो देखायनांगोन दैलि नों मा खालामदों दैलि रुटिन बेखौ देखायनांगोन ना लोगोफोर बेखायनो आङो देखायलांबाय थागोन आरो दिनाव मा मोनो मा जायो बेखौ लाइन नायबायल' था नोंसोरो सानगोन नोंसोरो भिडिअखौ एसे गुरदों खाथि खाला सोंनो हागोन नोंसोर सोरबा सिनायनाय दंबा आं दैलि ना गुरखायो बैयाव बिल्डिं गिदिर दं सासे आब' बे होनबा आंखौ गिबावोसो सानफ्रामबो ना गुरनो हायो नासो मालाय ना गुरना मोनजायो होनलायबावोसो आंखौ गुरो आं सानफ्रामबो एक्सारसाइसनि नामाव होमबाबो बेयावबो मोनोना सानैजों बेसेबां मोना मानो नांबावगौ आयो नै लोगोफोर मान्देखौबो सुनानै लाखाबाय आंनि बे ना गुरग्रायावनो बिराद मोजां मान्दे मद' खिलिनाय थायो बोसोरै बिदिनो मोनखायो आङो थाखायो जानोबा फ्रेस खाबाय जाबाय सोरबा खाफैनोबा खाफै खिन्थु बेला दं आंहा आराम जुथा गाननानै आरामथार दैयाव नङा हाबासायाव जि मोजां मानला थोबाय एसे दिनै बेनोबा बायाबा मोनजायोहाय सनाफोर बानो नाङा हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायलायबाय सनाफोर भिडिअनि गेजेराव बरायबाय ओंखाम जानायावसो सोर ओंखाम जानाय नायनो मोजां मोनो सनाफोर नायलांदोलाय दिनै दालि जहल मान्दे भाजा ना आं गुरनाया बेखौ बाथोन थुलायबाय दालि ओंख्रि गोथावथार नानै संना होदों दिनै गोथाव जादों बिदिब्ला नायलांदो सनाफोर ना बाथोन नै आं बेखौबो होयो ना बाथोना बिराद मोजां मोनो आं तेजपात होनो ना बाथोन थुलुनो मान्देयाबो फ्रेस खाबाय जाबाय बरिया गोथाव एक्सुवेलि लोगोफोर आङो ओंखामफोरखौ मिरामिस बिराद जानो बायो एसेबाबो सोलाग्रा लुगैथारो बेदर नङाबा ना सनाफोर आंनि ना गुरनायखौ सोरबानो फावनाखौ गुरनानै जाजोब्बाय माबाय होनो बे नङा ना बालाबाथियाखौलाय दाबायदियाव बिदियाव गुरनानै जाखायोना अबयसे गुरफेरिफ्रा हमफेरिफ्रा मिथिया ना बालाबाथिया फावनाखौ दै देरना रानबा सेराव आराम स्र' गुरनानै जायो गोदोनिफ्रायनो जाखायो आङो सिख्ला उन्दैनिफ्रायनो गुरो जोंहा हजों न'आवबो बावबो सासे लोगो लबियाया माबायाव गौरां सारायाव बे फाग्लि बिलायाव गुरहैनो लिंगासिनो मालाय जि बालाबाथिया बुरजा मोनथारोनो मालाबा गुरहैनांगौ र' ना बालाबाथिया गोरलैखौ बिदि एरग्लिनानै जाबा जा गोथाव मोनो मेहनत खालामनाया गोथाव जायो लोगोफोर खस्थ'खौ आंबो खालामो एसे बारा नङा एसे मोनजानो बिदि बाथोन मोनजानानैबो जों हाथायाव बायबाबो मोनबावा बेखौ
जानो लुगैदोंहां हाथायाव ना गोरलै गुरनाय बायहैनां होनहैलाय थांलाय सारा क'क्राझार दिल्ली बम्बे नागिरबाबो मोननाय नङा बे ना गोरलै गुरनायखौ ओइ नाब्ले भिडिअखौ नायदोंबा जामलाय मान्दे खानो फैदो जोंनाव मान्दे गावदां गावदां खानोबा नाब्ले खबा बिमा मान्दे खानोबा फैद' जोंनाव भिडिअखौ नायदोंबा आगोलबो खानानै लांदों बिसोरो खाफैदों ओंखायनो भिडिअनि गेजेरजों लिंहरबाय आं लोगोफोरना बाथोना गोथावथार बाला बिहरबावबाय आरो खोबावगोन जोंना लामाया खोनांदोंसो अखा हानानै जि गाज्रि जाबाय लामा बानायदो जोंहा फाखा लामा नङा नै लकेल लामासो लायलायजोब्बाय बयबो ज' जाजाय अखा हानानै देग्लाय लामायानो जाला टेम्पुखौ नारबाय नै लागाव हाबो टेम्पुखौ नारबाय बरिया खौबो मोखाङाव खेबा रावबो मोखाङाव नुजायानो सिबायफोर खामला मावनाय खामला मावग्राफ्रा रावबो मोखां नुजायानो नै जों लागा जि मोजां लामा खोदों नै बे टेम्पुजों लायदों सिबायफोर जा खस्थ' देग्लाय जि अखा हादोंना हाब्रुद्राय जाथारबाय बेखायनो उफाय गैया गाव गाव मेहनत आरो सोरबा अननानै अनसुंथाइ हरबा हामगौलाय नैबे बिथाङा बिराद खस्थ' खालामबाय सिबाय नै लोगोफोर हाजिरा मावदों दिनै आंहा हाजिरा लामा खोनायनि अनोब्ला सोरबा अनसुंथाइ ना अनसुंथाइ अनोब्ला होफैलाय जोंनो बे लामाखौ सेनग्रेबोल नङाबा सिसि ब्लक होफै सोरबा होनो हायोबा जोंना लामाया नै अबस्थाया गाज्रिथार हाजिराया नैबो सासे सिबाय जा खस्थ' 500 थाखा हाजिरा होननायखाय खारलायलायना मावफैदों नै लोगोफोर आंना बोराया आथिंखौल' देखायनोसै आङो बैयाव कर'ना बाजाराव थांनो नागिरदों जोङो बाजाराव आलासिफोर फैदों नालाय उन्दैफोर आंनि बोरायखौ नायदो नै खिथुथिं मोखांथिं जायानो खिथुथिंसो नै ओइ फिफा बैसोर जासुलिमोन नङा होनलाय बोराय बुरै आइ माबा रायलायखानाय बादि बिसोरबो बोराय बुरै माबायदि बोराय बुरै मा जंफैलायबाय थाखो बिसोरो फाग्लि जासुले मारै बोराय बुरै बिदि फैखो नोंसोरो जोंबो फैबाय नोंसोरो फैबाय मा लांफैखो आइ मा लांफैदों नोंसोर बोराय बुरै आरो मारै रायलायखानाय बादि बिदि फैखो नोंसोर स्रें जों ओंखारलाबायखाया ओंखारनायालाय आरो दिनैसो ओंखारा आं बेखौनो होनबाय आयौ बोराय बुरै दिनैसो नुसै दा बिसोरखौ आराम बेरायनो अबाव थांनो होनना सोङो नैबेना ओंखारलाबायाना जोङो न'आव रावबो गैया ओमफ्राय बार जाहैसै कर'ना बाजाराव होननानै ओमफ्राय
बिदि होननानै फैबाय ओमफ्राय जोंहाबो बिदि होननानै फैबाय आरामनो थ' होमबालाय बेरायफेरा नालाय गोदो सेंग्रा सिख्ला बेरायनो मोनाखै नालाय दा बुरिनानै बोरायना बेरायजोब्बाय आयौ जरा जरा बेरायनोसै बाल जोंहा ओइ बापुरे 30 टाका दे ना दे ब्रा मिठा लागो ओइ जे हाय 20 টাকা যাব এলাই फायखारि निसिना खय आरो खरेर मालगो এই কি মানবো কল সাম্পা नैबे जोगोनारखौ लांहो दे होगो दे दे মিঠা নোহা গিলাই 30 টাকা বেচা এটা মিঠা আছে जोंना मैगङा बेखौनो लांफैदों फाथै लेबु जोगोनार थालिर टाइम पास बेलासियाव मा खालामनानै थानो होननानै बेखौनो लांफैबाय जोङो नोंथांनाव खेबफा जों लागो माबा खालामसै साहाया माबायदि लाबोदो किल' ओमफ्राय जाग्रा गैया जाग्राया मा जायो दिहुनदो नैबे लबियानि बोराय दे ओमफ्राय नैबे आंनि बोराय मोखांखौ देखायला नैबे लबियानि बोराय नैबे आंनि बोराय जास्लिम बोराय मोखांखौ देखाय एसे गोदोनाल' देखायो मालाय बिस्रा दिनै जि मोजां बेरायफैदों मारै लोगो मोनखो ओमफ्राय लबियाया साहा बिना लोंबावबाय